दरब्रै गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै मोनसे सांग्रांथियारि मेल हाबाफारि नोंथांमोना बानजायदों आरो नैबे समाव सेरफांगुरिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव जुथुमदों। मा थांखि लानानै बे हाबाफारिखौ खुंफुंदों नोंथांमोना? गिबिसिनथारावनो मानगोनां रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम साबायखरखौ जासिग्रोदों। बाथ्रायाथ' बेनो, थांनाय बावैसो सिगां मोनसे मुगैथाव आरो लाजिनांथाव मोनसे थासारि बर'फोरनि थाखाय बै जाथाया जानानै थांबाय। जोङो बे जाथायजों सोमोन्दो थानाय नैबे ओनसोलनि खाथियावनो जोङो बे मोनसे सांग्रांथियारि मोनसे मेल लानाय जादों। बाथ्राया जाहैबाय, जोङो गोबां सम गोबां थासारिजों जोङो भुगिबोबाय आरो भुगिलांगासिनो दङ आरो भुगिगासिनो दङ आरो प्रेजेन्टआवबो बे सिटुवेसना जादों आरो जायखौ लानानै जोङो गोबां समाव गोबां थासारिफोरखौ लानानै सांग्रांथियारि मेल खुंदों, नाथाय बै खुंनायावबो जोङो फिथाइफोरखौ थाइहोबोनो हायाखै। दा दिनैबो जोङो बिदिनो आरो फिन खेबसेबाव जाथायखौ लानानै आरो गामिनि रायजो राजा बिथांमोनखौ जोङो खावलायनो आरो बिथांमोनखौ सांग्राङै थानो आरो बेबायदि जाथायनिफ्राय जोङो बोरैहाय बारग'नो हागोन, बैबायदि माखासे बाथ्राफोरखौ लानानै जोङो रायजो राजा बिथांमोनखौ बाथ्रा बानजायफैदों, जाहाथे गले गले बेबायदि मोनसे मुगैथाव आरो लाजिनांथाव मोनसे थासारिखौ जों जाहाथे मोना। बेनि थाखाय जों रायजो राजाफोरखौ बानजायफैदों, खावलायफैदों आरो रायजो राजा बिथांमोननिफ्रायबो जोङो मतामत बेबायदि रोखोमनि लादों। दा जोङो खावलायदों जे जिबायदि जाथाया दाखालि जानानै थांबाय, जोंनि सासे 10 थाखोआव फरायबाय थानाय सासे फरायसुलि, बै फरायसुलिखौ साथाम जे लांसुनिया सुबुंफोर एबा मुस्लिम सुबुंफ्रा अयनाय भाबै मुगैथाव भाबै जिबायदि कान्ड खालामबाय, जिनाहारि खालामबाय, लोगोसे खालामनानै जिबायदि मोनसे भिडिअ खालामनानै भाइरेल खालामबाय, बै भाइरेल खालामनायनि उनावसो जोङो जाथायखौ मिथिनो मोननानै जोङो बै जाथायजों सोमोन्दो थानाय बे कालप्रिट आरो मुगैथाव आखुनि मानसिफोरखौ जोङो हमनो थाखाय पुलिस बिफानखौ खावलायनाय बायदियै जिबायदि हमनो मोनबाय आरो हमनो मोननायनि उनाव जिबायदि मोनसे थासारिफ्रा सोराङाव फैबाय, बियो खोब साननो गोनां बाथ्रा आरो जोङो बेहाय सांग्रां जाथारनांगौलगिया दङ। दा बेनि थाखायनो जोङो बैबायदि जाथायखौ गले गले जोंनि जायगायाव जानायनिफ्राय आरोबाव जानो हाया आरो जाहोनो मोना, बेनि थाखाय जोङो बिमा बिफाखौ लादों, गथ' गथायफोरखौ लादों आरो जों बयखौबो सांग्रांथियाव थानो बा थाजानो जोङो लुबैदों आरो बेबायदियैनो जोङो बयबो, नों आं बयबो खौसेयै खोथा मिलायलायनानै नों आंखौ बानजायनांगोन, आं नोंखौ बानजायनांगोन आरो जोंनि गथ'फोरखौ जोङो मा मावदों, मा खालामदों, बहा थांदों, बहा फैदों, फरायदोंना फरायाखै, गेलेहैदोंब्ला बेसेबाव गेलेहैदों, माबा मोनसे बहाबाफोर माबाफोर जादोंबा गाज्रिखौ जादोंना मोजांखौ जादों, बा गाननाय जोमनायफ्रा जोंनि गथ'फोरनिया माबायदि जानानै दङ आरो जोंनि गथ'फोरनि रायलायनाय सलन फिलन बैफोरो माबायदि रोखोमनि जानानै दङ। दा बैखौ दिथागिरिफोरखौ जोङो नोजोर होबाय थानो आरो नोजोराव लाजानो लुबैनानै जोङो बेखिनि बाथ्राफोरखौ बुंदों, जाहाथे जोंनि गथ'आ जोंनिफ्राय गोजान जाया आरो जोंनि गथ'फ्रा जोंनि खोथाफोरखौ जाहाथे खोनासङो। बिनि थाखाय जोङो गुरै रावजों जोंनि गथ'फोरखौ जोङो बोरैहाय जोंनि खाथियाव लाखिनो हागोन, बिनि थाखाय जोङो खामानि मावथारलायनांगोन आरो मावथारनांगौ दङ होननानै जोङो बिमा बिफाखौबो खावलायदों। लोगोसे लाइमोन दानि फरायफुबाय थानाय गथ'फोर जायफ्रा दिनै फरायगासिनो दङ आरो उन्दै बैसोनि, बैसोरो जाहाथे ससियेल मिडिया बाहायनाय, ससियेल मिडियाआव माने गाज्रि मोजां बेफोरखौ साना हौवा बुजिया सोमजिया ससियेल मिडियाआव हाबसननाय आरो हाबनानै जिबायदि रोखोमनि खामानिफोर मावदों आरो जायफोर खामानिखौ मावनायनि थाखाय दिनै मोनफा नङा मोनफा, साफा नङा साफा बबेबा बेसेबांबा गोथौ हाखराव गाब्रबाय थानाय, लासिं सिं जानांनाय आरो गावनि मान सन्मान, गावनि इज्जत बैफोरो जाहाथे निलाम जानायनि जेनोखि थासारि, बै जाहाथे जाया, बिनि थाखाय जोङो ससियेल मिडिया बाहायनाय, फन लानाय आरो नंखाय बाखाय भिडिअ गेमफोर गेलेनानै गावनि समखौ बरबाद खालामनाय, गावनि फरायनांगौ मोनसे समखौ आद्रि खालामनाय, बेनिफ्राय जोङो गोजान जानांगौ आरो गोजानाव थानांगौ होननानै जोङो दिनैनि बे जाखांफुनाय लाइमोन उन्दै गथ'नि जेनोखि जोंनि फंबाय बिनानाव बिथांमोनखौबो जोङो खावलायदों बे मेलनि गेजेरजों।